बारा जाबायहाय असान्थि मिथिगौ नोङो हाय हेलौ लोगोफोर आं दायो आरो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाब्ला इउटिउब चेनेलफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला जुदि नोंथांमोना नुवाखैब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि बेकग्राउन्डनि मिउजिकखौ गोबां दावराव खोनानो हागौ आरोना लोगोफोर मानो होननानै बुङोबा आं ओरैबायदि जायगायाव दंफैयो आरोना हाग्राबारि मोनसे अरनबारि जायगायाव दंफैयो आरोना नै ओरैबायदि जायगायाव आरोना बेयाव माने गोबां दाउसिन दाउला जिब जुनारा बेहाय दं आरोना बासा लानानै गोबां एकदम फुल बिबार बारनायफोर बायदि ओरैबायदि दाउसिन दाउला गोबां माखासे दङ आरोना ओंखायनो दायो नोंथांमोना आंनि बेकग्राउन्डखौ गोबां दावराव खोनानो हागौ आरोना लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोना नायलांग्रोदो आरोना हाथौदो होनब्लालाय लोगोफोर मानोथो बांद्राय गोबाव खालामबाय थानाया आरो बांद्राय गोबाव पेक फुखोबाय थालासै सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदोनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो थौदो जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै भिडिअआ मानि थाखाय जागोन एसेब्लाबो मोनथिखाबाय जानो हागौ हमनो हाखाबाय नङा होमब्ला लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोननि सेरावहाय आं दहाय फुङावहाय मोनसे भिडिअनि क्लिप होदोंमोन ना आदै मादैया जेनेबा बिदि हिन्जाव थाखानानै बिसि फिसाय थाखानानै जेनेबा आं आरो फिन खेबसे सासेबाव गदाय हिन्जाव लानानै रुम लानानै थादों होननानै आरोना थ' बिथाङानो दिनै आरो फिन खेबसे आं बिथांनिनो भिडिअखौ फिन खेबसे लाबोबावबाय नोंथांमोना गाज्रि मोननांलासै नङा होमबा लोगोफोर थ' आं फंनैसो बाथ्रा शेयार खालामनायनि सिगाङावनो नोंथांमोननो मोनसे भिडिअनि क्लिपखौ देखायग्रोनै नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगो आरोना स्किप खालामालासिनो थौदो बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो बिदिनो दै जाखायो हिनजाव थाबोयो लाजियाबो आइ बाबु दानागारहाय साखौहाय बाराखौबा हाथुरा दंबायो देथारगोनां लाबो हाथुराया लाबो फिसा फिसौ थाखानानै लाजियाबो ओमफ्रायहाय बिजामादै मोनबाय फिसौ मोनबाय ओमफ्राय बेबायदि समाव बिजान सहायबावो बारा जाबायहाय असान्थि मिथिगौ नोङो लाजिबाल एसे लाजिबा जायो मोजां सानफ्रामबो हिनजावनाव जौ लोङै थायो जौ गोजा बे फिसाया बांगाल फिसा दं बेहा साय गारनाय सायख' गारदों बियो हनै बरा गारि लांदां भारानियो आसोमा हौवाजों लेनदेन दंबायनो दुनियानि मानसि खोमाया आलौदोंबाय आंनो फन हरनाया हिनजावा मोजां नङा होननानै 50,000 फैसा खालामनांबाय दाखालि मिथिं खालायबाय थ' लोगोफोर भिडिअ बेनोमोन निस्सय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायोब्ला हमनो हाखाबाय आरोना लोगोफोर आरो जायफोरानोखि बुजि मोनाखै नायनानै नोंथांमोना नैबे भिडिअखौ फिन खेबसे रिपिट खालामनानै नायफिनबानो जाबाय अब्लानो बुजि मोनजोबगोन आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला जेनेबा आजिखालिलाय माथो बुंनो नङा होमब्ला बेफोरबायदि जेनेबा बैसो गोनां बिसि फिसाय थाखानाय बिजामादै मोनखानायफोरानो जुदि बेफोरबायदियाव थायोब्ला आरो सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौलाय माथो बुंबावनो नङा होमबा लोगोफोर ओरैबायदि साननो गोनां बाथ्रा आरोना जेनेबा बेफोरबायदि बैसो जाखानाय गथ' थाखानाय बेफोरबायदि सुबुंफोरानो जुदि बेफोरबायदि खामानियाव जुदि आगान सुरोब्ला गावनि जिथु इयुन जेनेरेसन फैबाय थानाय गथ' गथायफोरखौ उन्दै गथ'फोरखौ मा सोलोंथाइ होनो मा गियान होलांनो होननानै नङा होमबा लोगोफोर ओरैबायदि साननो गोनां लासिं जायो गावखौ नङा मालायखौनो जेनेबा दायो गावनि बिफायानो जुदि बेफोरबायदि भाइरेल जुदि जायोबा ससियेल मिडियाआवहाय नङा होमबा लोगोफोर ससियेल मिडियाआव गावनि बिमा बिफाया जुदि बेफोरबायदि भाइरेल जायोब्ला गावनि गथ' गथायफोरा माबायदि मोखां देखायगोन आरो बिसोरनि फिउचारनि लाइफआ माबायदि जागोन सानना नायनो गोनां बाथ्रा नङा होमबा लोगोफोर ओंखायनो जेनेबा उन सिगां बेफोरबायदि खामानि मावनायनि सिगाङावनो गोबां साननाया मोजां होननानै बुंनांगोन आरोना लोगोफोर बेफोरबायदि खामानिया जानला मोनला नङाथ' नङा होमबा लोगोफोर न'खरनि फारसे बाहाय बाहागिनि फारसे गामिनि फारसे ओनसोलनि फारसे जाथिनि फारसे ओरैबायदि बदनाम जायोना लोगोफोर नङा होमबा मा बुंबावनो नोंथांमोनाथ' आंनिख्रुइबो बांसिन बुंनो रोंखानाय सुबुं थायो बुजि मोनखानाय सुबुं थायो नङा होमबा थेवब्लाबो आं जेनेबा नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौहाय जा एसे रोङो जा एसे आइडिया मोनदों बेखौ नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनो होननानै बुंनाय जाबाय आरोना लोगोफोर आंनि नैफोरबायदि बाथ्राखौ बुंनायाव नोंथांमोननि सेरावहाय जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय आंनि निमाहा बियो आरो नैफोरबायदि भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनानै फंनैसो बाथ्राखौ
दान्थे बिदान्थे जुदि खालामनायाव आंनिफ्रायबो माबा मोनसे गेना गोरोन्थि जाखागोन होननानै आं सानदों। ओंखायनो आं नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बियो आरोना लोगोफोर। मानो होननानै बुङोबा बुंनो गोनां बायद' नङा होमब्ला जोंफोर दायो लाइमोन सेंग्रा नङा होमबा जोंफोर लाइमोन सेंग्राया जुदि बेफोरबायदि बैसो जाखानाय सुबुंफोरानो जुदि बेबायदि देखायब्ला जोंफोर लाइमोनफोरालाय मा जाबावगोन नङा होमबा। संसाराव जोंनि फैबाय थानाय फिउचार लाइफखौ जों माबायदि दानो थांगोन नङा होमब्ला। बेफोरबायदि जेनेबा बैसो जाखानाय आदै मादैमोनफोरानो जुदि बेफोरबायदि गेलेयोबा हाबा जाखानाय सुबुंफोरा बेफोरबायदि घटनाफोरखौ जुदि लाबोबाय थायोबा ससियेल मिडियाफ्राव नङा होमबा लोगोफोर। ससियेल मिडियाफोराव एसेबांनिखि सुबुंफोरा भाइरेल खालामदो एसेबांनिखि भाइरेल खालामदो बिथांमोना दायो लाजिनोनो थाङाखै माने भाइरेल खालामनायखौ गुबुननिखौ नुनानै बा आंबो भाइरेल जानो होना साननानैसो बिथांमोना ओरैबायदि जायो नामाथाय आं दायो बेफोरबायदिखौनो साननाय लाङो आरोना। ससियेल मिडियाफोराव गुबुननिखौ नुनानै बिथांमोना लाजिनोसो नांगौमोन। आंबो जुदि बेफोरबायदि जुदि जायोब्ला आंखौबो गोबां सुबुंफोरा भाइरेल खालामखागोन होननानै बिथांमोना साननानै गिनानैसो थानो नांगौमोन। नाथाय गुबुन आलदा आलदा भाइरेल जाखानायखौ नुखानायदोंबा आरो गोबां सुबुंफोरा मानो बारानिख्रुइ बारासिन बेफोरबायदि खामानिखौ मावलांबाय थानो हमदों नङा होमब्ला। भाइरेल ओंखारदो आरो ओंखारदो भाइरेल ओंखारदो नङा होमब्ला मोनसेनि उनाव मोनसे मा जाबावगोन बिदिबा जोंनि बर' हारिया रायजोखौ दानानै मोनसे गोजोन न'खर मोनसे जाथि हारिनि बंस'नि सिनायथिखौ लाखिनो साननाय बेफोरबायदियावथ' जायाना लोगोफोर नङा होमबा। साननो गोनां बायदियाव आरो जों बेफोरबायदि जुदि जाबाय थायोबा जोंनि इयुन जेनेरेसनाव फैबाय थानाय गथ' उन्दैफोरखौ जों माबायदि सोलोंथाइ होनानै माबायदि गेदेर गोलाव खालामनानै जों आलादा रायजोखौ दानो हानो जोंलाय बेफोरबायदि जुदि जाबाय थायोब्ला नङा होमब्ला। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला बांद्रायखौ आं नोंथांमोननि सेरावहाय बुंनो थांलासै आरो फिन खेबसे नोंथांमोननि सेरावहाय आंनि निमाहा बिबाय। जोबनायाव नोंथांमोना आंनि चेनेलावहाय जुदि गोदानबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो। जोबनायाव आरो बेल आइकनखौबो दाबायना होदो जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनो फिन खेबसे नटिफिकेसन सहैनाय बायदि आरोना लोगोफोर। स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।